बोरोब्रा बै माथो दाबो सासेबो फैया दिनै रागा जोंलां बाराखौबा नेनोबो हाया आङो आंनि दुखानावनो दाबो सासेबो मानसि कास्टमारानो गैया आरोना आबै होमबा मा सोलिबावगोन दे आंनि दुखाना हा नों बिब्दि नाहरबाय थाबालाय कास्टमार फैगोन आरो आबौ फैगोनहाय माखौ सिन्था खालामदों हा नों गोदान दुखान नालाय फैगोनब्रा लासै लासै आबौ ओइ आबैलै माने आंनि दुखाना दिनै रावबो कास्टमार फैयालासे सेलानो मोनसेबो जायाबोना आं बुंखादों आंनि दुखानाव बानायनाय जि जाग्रा मुवा गासिबो नों जाजोबनांगोन दै गुबुना जा दाजा बेखौ आं मिथिला नाथाय नों जानांगोनलै लस खालामनो मोननाय नङा दे आबै दे हा सुनिबानि बेफोरबायदि बुङो होमबा दाबो जाथ्रायानो जाजेनाखै मोजां मोजां सानाय आबौ हा बिदि गाज्रि सानखाबालाय बोरै जानोसै सुनिबानिनो दे आबौ नोंनि दुखानाव एकदम हाजार हाजार मानसिफोर हाबफैथों कास्टमार फैथों ने सेलबो जाजोबथों जि बानायदों आरोलाय सेल जायाबा आंलाय दंखायोआनो नोम्बैया नै जासुलि नोम्बै उफ दासो गोसोखौ गोजोन मोनबायलै आबै जायखिजाया जागोन दे माबा मोनसे ने नङाबा आं नेबाय थानो बायोलै बारा गोबाव सैज्यखौनो हाथाराना आङो बिदि हा सैज्य खालामनोनो हायाबालाय बोरै जानोसै दखानदारनिया बिदि जायाना आबौ मोजां एसे धैर्य थानांगौ मानसिनाव होमबासो दा साक्सेस जागोन दे होमबालाय आबै मोजां मोजां आशिर्बाद हरदो नोंसौलानो ओमफ्राय आंनि दखानाव बुरजा जायगा थोलायि मानसि जाथों ने आबै नोम्बैनि आशिर्बादा जेब्लायबो नोंजोंखाय आबौ नायदोल' हा गोथाव गोथाव बानायनोल' सोलोंबाय था मिथिबाय होमबानो गोथाव मोनजेनबानो बिराद मानसि हाबफैहाय आबौ दे जागोन दे आबै ओमफ्राय माबालै दखानाबो एसे साफा बानायबावनांगौ एसे नै डेक'रेट खालामबावनांगोन अब्लाबो जागोन दे दासो सुरुबातथ' फैसा थाखाया एसे खमनिफ्राय सुरु खालामबाय नालाय गिदिर रेस्टुरेन्ट बायदिथ' नङा नाथाय जानाया हले गोथावलै रेस्टुरेन्टनाबो बिदिद्राय नंबावासो ना आबै सोलिगोनलै आंनाबो मा मानो सोलिया जानोसै दे जागोन माबा मोनसे दखानफोरालाय मा लासै लासै आराम साजिलांबाय थाबानो जाबाय नङा होमबा फैसा थाखा फैबोला दले आबै ने ओमफ्राय नों न'आव थांसै आरो न'आव थांसैबा दोनलांग्रोनोसैमोन आङो थांथ'वाहाय दसे थानानै थांगोन र' आङो बैथिं आंनि लोगो फैगौमोनहाय बाजाराव दसे लोगो हमनो खोन्थादोंमोन एसे नायना फैनि आं आबौ नों थाथ' दे बा लोगोखौ लोगो हमहैलायनोसै सोरबा रं नाम्बारसो नामाब्रा आबै ओमफ्राय आंनि दखानाव लाबोना आंनि दखानाव लाबोदो साहा लोंलांदो ओमफ्राय फैसाखौ हले होनांगोन दे इस नाय जागोन दे आंनि फिसालानि गोदान दखान होननानै आङो साहा लोंनो लिंबोगोन फ्रियाव नङा आरो ने आबौ आंबो बेखौनो होगोन आं आंनि लोगोखौ लोगो मोनबाथाय साहा लोंनो माबा जानो बुंखायोखा बियो आबा आबा लक्ष्मण नों बिसोरनि खोथायाव रावनियावबो दा फैदे आबा दे आंसो नोंनि आइनो आंनि खोथाखौल' मानियो आबा बे थुनथुलियालाय मा बिसोरलाय मा एसे बुंना होबानो नों मा आंखौ फोथायथारबाय आरो खायसे हाया आबा बेफोरो नंखाय हाब जामायजे एसेबां प्रुफ होबाय हा अब्लाबो नोङो दासिमबो गनायबावा गावनि बाथ्राफोरखौ नों जे एसेबां गोरोन्थि मावबाय बेफोर गोरोन्थिखौ मावनायनि सिगां 100,000 लाख बार साननांगौमोन ना नों बेवहाय लसआ सोरनि नोंनि लस मिथिबाय फिसालानि बिहामजोनि मा नों बरबाद खालामनो सानदों माखौ नोंनिनो संसारना बेबो दे आंखौल' गाज्रि बुं नोंसोरो आंखौल' सोर आसलि गाज्रि बेखौथ' नोंसोर मिथिला आबैयाथ' आंखौ फोथायथारनाय नंला खोमा नाथाय आङो माबोरै बेफोर प्रब्लेमनिफ्राय ओंखारबावनो सानबाबो सानख'नो हाला आंनो समबो मोनला आङो माने बेफोरखौ माबा प्रब्लेमनिफ्राय ओंखारनायनि थाखाय आबाहाय नुदों माखौ माबायदि गाज्रि फान्दायदों नों मानो सिरि आबा माबाथ' मोनसे बुं आं मानियो मालाबा आं रागा जोङो बायदि बायदि बुङोमोन नाथाय आं गोसोआ बिदि नङाना आबा बानाय खिन्थादों बिसोर बानाय बानाय खिन्थानो आयै नुवाखै हनै गोलेरनि मोदै मगरमच्छ की हासु ना मा होनोमोनलाय बेफोरबायदि नोङो दा बायदि खोथा बुंफ्लाफिननानै गाफ्लानानै मा जाबावनोहाय बिखुनजो आंथ' होनखासै नाथाय नोंनि बिनानावा नों जे बेखौनो नोंनि मेगनजों नुबाय लक्ष्मण बेखौथ' फोथायनो हागोन ना दे आंबो गाज्रियानो जाथोंसै आंबो बहाथो मोजां होननानै लायोब्रा आंखौ गाज्रि आंनि आइयानो थुनथुलि आं फोथायबाय मानो होनबा मेगनजोंबो नुखाबाय आङो मा नुनांगौ बाखि दंबावो बियो बेखौनो बिदि खालामनो हादोंबा दैसिखौ नोंखौ मानो हाया नों जि बुंदों थारैनो नोंनि बुंनायाबो नंगौ आंहा फोथायनाय दं नोंनि सायाव नङा आबा मानो फोथायबावखो नों बिनि खोथाखौ सालाखिफोर जि सालाखिहाय आयु बानाय खिन्थाथारबाय आंखौ आबा नोंनि मेगनाबो मा मेगन बेरला मेगन नोंसालाया बेरला ना नों बेरलि सोर मिथिबावनो आयै जियानो हक दायो दे नोंसोर सानैजों रायज्लायलायदो नोंसोर मा खालामलायो आंथ' आंखौ जि खालामबाय निमाहाथ' आं होनो हागोन नाथाय नोंसोर मा बुङो लक्ष्मण निमाहा होबावगोनसो आङो
만나 आंनि गोसोआ गाज्रिजों गाज्रि बिदि जाफानो हायाना बा सालाखि बा निमा होफ्लालायनो थाखि नों मोजां जाफ्लाथों नोजोराव आबानि ओइ थुनथुलि आंनि आबायालाय आंखौ मा साजा होदो बे आंनि आबा आंनि फिसाला आंनि बिमा आबा नों आंखौ साजा होगोदो आबा हो मानो होआ बेलाय साजा होब्लासो सास्ति मोनब्लासो बुजियो खायफा खायफानो खम दाय मावदों नामा मानसि बुथारलायनाय बियो आंनि फिसाजोआ माबा मोनसे जायोमोनब्ला मा जागौमोन हा ओंखारलाङा नों बे न'निफ्राय एसेबां प्रुफ दिन्थिनायावबो नों नोंनि गोरोन्थिखौ दाबो एक्सेप्ट खालामबावाखै होमब्ला मा जाबावगोन आयै दाबो सम दं नों नोंनि खुगानिफ्राय बुंलाय खेबसे अब्लाना आं नोंखौ निमाहाबो होनो हागौमोन नाथाय नों ओरैबायदि गाहायाव गोग्लैखानाय नोंनि दायफोरखौनो नों गावनियाव लाबावाना मा ओंखारलां दानो बे न'निफ्राय नोंनि गोनांथि गैया आंनो नों एसेबां गाहायाव गोग्लैनाय मानसिखौ आं मानो नोंजों थानो दिनै नोंनाव एसेबां नों गावनि बिमाखौनो होखारलायनो हानाय आबा ओमफ्राय आं मानो थांनो हा मानो थाङा ओंखारलां नोङो बहा थाङो थां नोंखौ आं जेबो मिथिला नों बायदि मानसिखौ गोसोबाथ' आं नोंखौ दानो पुलिसनो गथायनो हायो नाथाय नाङा दे आंहासो बदनाम जाखागोन ओंखारलां नों बिनिफ्राय मानो थांनो हाया आङो नांगौबा नोंनो ओंखारलां नोंनो ओंखारलांबाबो जेबो लस गैया मा जायगा आन्दायदों सिजावसियालाय आं दं आइ थुनथुलि दङ आरो गावनि आथिङाव गसंनो हानाय बिहा माखासे राहाबो दंखायो मालाय गाव खामायना जागोन बिहालाय मा सिन्था हा नोंनो ओंखारलांनो गोसोबा ओंखारलां आरो ओंखारलाङाबाबो जावैसिया थांबाबो जेबो लस गैया नोंहासो लस बिदिबा आयै नों जोंनि जिउनिफ्राय थाङा ओंखारलाङा नांगौबा आङो बेयावनो थैलांगोन बे न'आवनो आं मानो थांनो बेवहाय आंहा गोबां गोसोखांथि दङ नोंनो बे हिनजावखौ लाना दुगा जादोंथ' नोंनो ओंखारलां मा खालामो जाहै एसेबां दुगा हनै नों थुनजायाबो दुगि बुंलायदों आरो गोरोन्थि खालामदोंसै बेखौ बुथारनो नाजादोंबा बुथारनो नाजादोंमोन आङो मानोना नोंजों नायनो हाथारा आं बे हिनजावखौ मानसिखौ नायनो हायाबा बिब्दि बुथारलायनांगौ जेबो गोनांथि गैया आयै नोंनासो पापि हिनजाव खाफाल मोजां नों बासिना फैदों आबानि जिउआव आंनि जिउआव नङाबा नोंखौ नायनोनो हाखाथारलामोन आं मानो थैयासै नों बा आयै बा औहाय मा खालाम नोंलाय आबा आङो नाजादोंमोन दैजिखौबो खोन्थानो नागिरदोंमोन ना नोंनो बिदा आदानो खिन्थागोन बाजैखौ इदि खालामदों नङा आबा बे जेब्लासिम नोंनि लाइफआव थागोन बासिबाय सालि थैनायनिफ्राय लाजिनाय मोनासै नों आयै बिदि बाथ्राखौ बुंनानैबो नों एथ' गोग्गानाय बायदि बाथ्रा बुंदों लाजि रोंखायाहाय बियो जावैसो दोन बिनि खोथा आरो थानो बेखौ हारसिं थानाङा बिजों लाब गैया आरो नों दोनामालाय मा जादों जामायजों नों थानोबा था बेयाव हारसिं नाथाय नोंजों थानाय मानि जोङो थैनायखौसो लिंहरनाय जागोन आरोबाव नोंजों थानो हाया जावैसोआबो थाया आंनि आइ फिसा हिनजावाबो थाया मिथिबाय नायगोन आंबो आबा माबोरै थायो नों बिजों आरो दे बिमाखौ दिनै नोङो गोरोन्थि बुजिबा बुजि मा जादोंखाय आरो सानबेसे सुखि थानो हागोन नों बिजों थैजासिम आंजों सुखु थागोन नाथाय नोंजों सुखु थानो हानाय नङादां आइ बिखुनजो मानोना नोङो मानसियानो जिबायदिखा बुजि मोनखाजोब्बाय थ' थुनथुलि थानो हो दे बिखौ थांनाङाबो आं होखाराबो रावखौबो आरो बि न'आवबो थायालै आङो होमबा आं बिनि नोजोरनिफ्रायबो आनज्रायनोसै बिनि नोजोरावबो फैला आङो ओरैबायदि मुगैथाव खामानि मावबायना नों आयै नायनोबो गोसो जाला आं नोंखौ रायज्लायनोबो बा आबा बे दिनै थाखायसो आं नोंखौ फेदेरदों फोलावदोंमोन बा नोंनो मोजां नङाबालाय नोंनि गोसोआनो गोसोमबालाय अब्लाना नों माखौ मोजां जाजानो लुगैदों जोंखौ आंखौ थुनथुलिखौ नों गोसो मोजांबा बिदि जागौमोन आयै बहाबा थांनो ओंखारदों नों आंनि थांनाय थांखिखौ सोंनो नङा मा आरो आं जेराव गोसो थांगोन जेराव गोसो फैगोन बेहाय आं रावनावबो सोंनो खोन्थानो दरखार साना नङा माने आयै दा मा ओंख्रि संनो बेखौसो संनो माने नोंहा दिनै 10 जननि ओंखाम संनांगौ ओंखाम ओंख्रि बेदर लायनो थिन आबाखौ आरो फैसा गैयाबा बेबस्था लानो खोन्था जियानो जा 10 जन आलासि फैगोन दिनै आंनि लोगोफोर आंनि जाथि खुरमा सोरबा सोरबि फैगोन बिदिनो नोङो मोजां संनानै दोनबानो जाबाय जाहाथे बासिलांजाया मिथिबाय आयौ 10 जन मानि आलासि आयै नाथाय दाबोथ' खरसानि जेबो जगार मा दानो 10 जन होननाय लोगो लोगो गिबाय बादावदों नों हाबाखौबा जाफैनो गियाखै महर मोखांखौबा लाजिनाय गिनाय फैयाखै अब्लानो 10 जन आलासिखौलाय मा बिखुनजोनि बिहावनि न'आव आं बायाखै गियाखै आयै अब्लाबो माने माबोरै हाखु दाखु खयथासोबा फैगोन दा फैगोन आरो टाइमा फुरा सानजौफुनि ओंखाम जानायाव मोनजोबनांगोन रेडिनो मिथिबाय आं आलासिखौ मोजां बुंजोबखाबाय आरो जेबो 19-20 जानो मोननाय नङा खम बारानो मिथिबाय
मोनसे खामानि दं आंहा बेंकआव थांना फैनि आङो बिनिफ्राय जगारफोरखौ नोंसोर माबोरै खालामो खालामबानो जाबाय आलासिया जाहाथे आलासिनि सिगाङाव लाजिनायबो मोननाङा जोङो आङो आयै बहा थांनो ओंखारदों नोंलाय आङो बेंकआव दसे खामानि दोङो थांनि बिनिफ्राय आलासि फैगोन 10 जन मानि नोंसोरो दा जगारफोरखौ मोजां खालामना दोनबानो जाबाय आं थांना फैग्रोनि आलासि 10 जन मानि सोर फैगोन आयै नों माथो खिन्थायाखैमोन मैया दहायफोर बेनोथ' ओमफ्राय जगार खरसफोरा दिनै सानजौफु समावनो मोनफैगोनबा माबोरै माने नायथानि माबोरै मा बेबस्था खालामनो हायो ना हाया बिसोरो आंथ' फैसाबो हरखाया नालाय बेदर बायनो ना बायनो जेबो खरस खालामनो आलासि फैबा एसे बिसोरबो खस्थ' मोनथों संसार जानाया बेसे गोरा मा आबा दानो बारदावबाय नामा नोंबो आलासिखौ खोनानानै हाबा जाबाय जेला संसाराव हाबबाय जेला आलासि दुमसि फैबा बुजायनोबो रोंनांगोन खरस माबा माबिबो खालाम रोंनांगोन बिमा गैयाबोला बिमायालाय दाल'सो मालाबा नङा मालाबा गैयाब्ला मा जागोन बेखायनो सोलोंखा आबा सोलोंनायाथ' सोलोंगासिनोखाब्रा आयै ओमफ्राय नोंबो हथात बिदि खिन्थाबाय नालाय एसे सिगां खिन्थाबाथ' जगारफोराबो रेडि जागौमोन ना आलासि फैबा बोरैबा लासिं सिं जाबा मा जागोन दिनै ओमफ्राय नोंबो थांबावनोसैसो एसे न'आव खामानिफ्रा हारसिं हाख'वा जायोब्ला दायो सनालिया जेबो नङा दे आयै आङो नै थांसैबो एसे जगार दालिफोर रुलाबायहैखानोसै नों बाजाराव जे मोनो थांदोल' जायख्लं माबा मोनसे जासिगोन बियो आयाबो दा थांथारनांगौबा उफाय गैया दे सनालि थांलाय नों दालि रुहैग्रोलाय जागोन जायख्लं र' थाथ' बिदिब्ला खरस खालामनो हायो ना हाया दा नोंसोरो दंसै आं थांना फैनि आलासियाथ' न'खरनिबो जाथि खुरमाबो फैगोन मोजाङै आबा सामलायनो हाबानो जाबाय मालै आयै माखौबा नोंबो एसे हेल्प होलायनांगौब्रा माथो जेबो मावथारा नोंलाय आंखौलाय बिमाखौलाय मानो बावसै मानोथो बिहामजो लाबोदों नोंलाय खामानि मावनो नङाबा दे आंबो जिराय जिराय बिहामजोनि सायाव दा जानोसै आंबोथ' नोंनो गोदो मावना होदोंमोन ना आबा सङै खावै खुरै नोंखौ फेदेरै दा बिहामजो फैबाय मालाय बे दंसै आंहाबो दा दसे सम जिरायनायनि सम फैबाय नङा होमबा माथो गोरोन्थि एसे एनै मावनायखौ नों बिराद मावदों सानलायबाय